मोनबाय बरिया मोदोमखाबाय आरोना ओरैबायदि गोथाव नुखाबाय लोगो। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ सोरांबाय साना दाबो ओंखाराखै अखासो हानो नागिरदों आरोना बे फुं टाइम बै सासे लोगोनाव थानो नागिरदों जानो फैबाय आरोखि लामाया ओरै खहैसो बिराद रोमोनखायो अखाबाथाय गारि सालायनांगौ मानांगौ बिराद खथि थाखायो आरोना बिदिया ओरैबायदि रिमोनखायो एखमबा ओरै सिगां साखाया उनजों साफैयो बिदि आरोखि जों ओरै हाइवे माबा मेन रड गायग्रा आरोना लामा दुजोब्बाय जाखलाबो जों ओरै फैयो आरोखि ना फंबायनि न'आव फैदों जों बोरो बेवाय सिखाराखै हा मा राव गैला आयं थांनांगौसो नै दोनलांनांसिगौसो दाउ लायदों आरोना जों हराव बेवायसो फुबाय मथा मथि बारा गैया आरोना 10थासोल' थागोन आरोखि एवना जानोसै जोङो गां फुखांबाय नै बे सावनारलाय मासथिआव लाद्रि दं दावखौ नै जोंना गोराबाय आरोखि ना नै खामफ्लायसो गोदायो सिखांफैबावसो इन्टारेस्ट आरोना ओरै देबसै नै पियास होबाय मोनबाय बरिया मोदोमखाबाय आरोना ओरैबायदि गोथाव नुखाबाय लोगो जोङो बेरायफैलायबाय आरोना ओरै दै सेराव फैदों जोङो नैबे सासे मानसिनि औवा बागान बिराद बुरजा दंखायो आरोना औवाफ्राबो नायदो बिराद हिट हिटखा स' नोंथांमोना आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामबा साबस्क्राइब खालामना लादो आरो लाइक खालामाखैबा लाइक खालामना हो आरोखि ना ओमफ्राय माबायदि जोंनि एरियाया स' नोंथांमोना कमेन्टआव खालामबानो जाबाय आरोखि माने एकदमबारे खोमसि नुखायो मबाइलावखायसो स्रां नुदों नै ओमफ्राय लामाफ्राथ' नायदो एकदमबारे लान्जाय गोलाव बारस'ग्रा नुखायो ओरैबायदिखा आरो सान्दुंहराबो नै बिराद गिदिर दङ बाव माने आगोलाव गिदिर गिदिरसिनबावसोमोन फानजोब्बाय नै ओमफ्राय दा मिडियाम साइस दं आरोखि ना औवायाबो हिट जाखायो बरियानो खोमसिनो ओरै गोजौआव अखा गोसोम माबाजोबनाय गोसोमजोब दाउखा बिदै बायदि आरो जों बेरायगासिनो माने ओरैबायदि मोजां मोनखायो आरोना बेरायनो बे जायगा माने बे जायगायाव बरिया हिट हिटखा सिनारि बरिया मोजां सिनारि दं आरोना ओरैखौ नायोबा हाजो बायदि नुखायो नायदो नाथाय बे हाजो नङा आरोखि ना माने गोजौ जायगा बेयावबो गामि दं ओमफ्राय नैबे ओरै सिलाइ दै बिराद मोजां जोंनि फुटबल जरानि नाम जादायसैना दैया बथिबावसो नै अखा हानानै ओमफ्राय नायदो गोसोमजोबसै आरोखि ओरै नायजाखाला आलदा नुखाबाय नै ओरै दाउखा बिदै होननाय बायदि ओमफ्राय ओरै जोंनि जोमै दं बिदि आरोखि सिनारिफ्राथ' खोथा गैखाया बैजों ओरै गामिजों बे ओरै माबा नुहुरनाय आरोखि ना ओमफ्राय जोङो नैबे हाखौ नायफैदों माने बेयाव माखासे जों आबाद मावनो हादों नालाय माने मावजागोन ना मावजाया बेखौ नायनो फैदों आरोखि माबायदि मा सिस्टेम जागोन बिदि बेयावनो ओरै मथा मथि माबासो दं 4 बिगासो ओरै गुवार आरोखि ना बरिया ओरै गामिजोब मोसौ मोसा दाउ अमा जाला फैजोबगोन नामा हायाथ' बरियाब्राना बे दं थिगैनो दङ दंनायालाय ओरै बेरा खानांगोन जोङो ओमफ्राय ओरै बेरा खानांगोन मोनसे ओमफ्राय ट्रेक्टरजों होनांगोन आरोना बेखौ हुलुस्थुर खुसेंग्रा जावनाय हाखर जोबनाय खुसेंग्रा नायदो जोंनि जायगाना थब्ले थब्लेयाव मोनो आरोखि ना दस्रा जायगाना गोथौ गोथौ जावनांगौ ना मा मोनथिया बेखौ
जोंना एसे एसे जावबा नै मानै माथाम गाहाम थाखायो आरोना खनसेनो खुसेंग्रा जानाय बे आगोलनि फुराना आरो ओरै बैजों गोदान दङ नै जावनाया बिदि आरोखि बेफोरबायदियाव बेरायबा ना माने सिनारिखौ बिराद मोजां नुयोना गोसोफोरखौ सान्थि मोनलायथारो नायदो ओरै दंफां लाइफां हाजो बायदि नुनाय आरो दै बोहैनाय जिरि जिरि बोहैलांनाय दङ ओरै सोमखोर समायना मिथिंगा बुहुम बिखाजों बुंफबनाय होननाय बायदि आरोना ओरैबायदि मोजां नुखायो नायदो जायगाफोरखौ आरो माखासे जायगा दंबायो आं लासै लासैनो खोन्थालांगोन आरोखि नोंथांमोननो स' नोंथांमोना भिडिअ'आव थाबाय थाबानो जाबाय माने नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम माने आङो भिडिअ'खौ सायाव होबा फार्स्टआव होबा माने गेजेराव सोसनना होगोन आरोखि माने अबेबाखौ थाम्बनेलाव दोननो हास्लाबाना बेबायदि आरोखि नै बरिया नुखायो सिनारिफोरखौ बिदि आरोखि ओमफ्राय ओरै अखा हानो नागिरबाय नै होमबाबो जों थाबायगासिनो दङ